दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै फरायसाफोरनि जेंनाजों लोगोसेयैनो माहारियारि जेंनाखौ लानानै गोदो गोदायनिफ्रायनो जोनोमनिफ्राय खामानि मावबोदों। नाथाय दिनै इयुथ डेभेलपमेन्टनि बा लाइमोनफोरनि जौगाखांनायनि बाथ्रा फैदों जेला फुटबला मोनसे मेजर स्पर्ट्स जानानै दं इन्डियायाव आरो फुटबलजों मोनसे केरियार दानो हायो। फुटबला बर'फोरनि मोनसे माहारियारि फोरबो बादियानोमोन गोदो गोदायनिफ्राय आं नुबोदों। खिन्थु मोनसे खार'नाव फुटबल खेलाया गोमालांनो हमदोंमोन गामिफ्राव। नाथाय दिनै मानोबा मोनसे गोदान सांग्रांथि फैफिननाय बायदि गामि गामि फुटबल गेलेनाय आरो बयनिख्रुइ बाख्नायथाव बाथ्राया जाहैबाय मा हिन्जावसाफ्रा फुटबल गेलेबाय दा गामि गामि हिन्जावसाफोरनि फुटबल टीम ओंखारबोबाय। जोबोद मोजां बाथ्रा दुलाराय बर' फरायसा आफादाबो मानसिफ्रा ओरैनो आइडियेल थायोबा मा जायो ड्राग्स सिनेमा मबाइल एडिक्सन जानाय आरो बेनिफ्राय फरायनाय गोसो गैयै बे जालांबाय थायो। बेबायदि जाहोनावनो दिनै बिटिसि ओनसोलनि फ्रायबो डिस्ट्रिक्टआ ड्राग्सजों एफेक्टेड जानानै दंबाय थायो। दा बेफोरनिफ्राय मुक्त खालामनांगौबा सेंग्रा उन्दैफोरखौ सिख्ला उन्दैफोरखौ गेलेनाय फारसे जुदि गोसो बोहोनो हायो। खारन मोजां स्पर्ट्समेना खुनु दिन ड्राग्स जाया आरो निसा बुस्थु सेबन खालामा। बेनिखायनो बे हाबाफारिया जोबोद मोजां जादों। आरो लोगोसेयैनो दिनै निउसाव ओंखारदों बबेबा मोनसे निउस पेपारा आर्टिकेल मोनसे ओंखारहोदों। बेखौ लानानै दा ससियेल मिडियायाव गोबां बाथ्रा ओंखारदों जे बर'नि 8टा आइटेम आरो बिनि गेजेराव आर'नाइया 1 नाम्बार। आर'नाइया जोंनि मोनसे गौरब जोंनि देरगानाय जोंनि मान सन्मान। बे आर'नाइयाबो GI टेग नांबाय होननानै ससियेल मिडियायाव ओंखारबाय थादों। आरो बेखौ अफिसियेलि दिनै गाबोन जिखुनु समावनो डिक्लेयार खालामनो हागौ होननाय मोनसे निउस ओंखारदों। बे जुदि नंगौ बेनि थाखाय आङो जोबोद गोजोननाय फोरमायो। खारन आर'नाइखौ लानानै दिनै बर'फ्रा गावनि सिनायथिखौ बांसिननिफ्राय बांसिन रोखा खालामगासिनो दं। आरो दिनै आर'नाइया मोनसे बेबसायिक बेगावबो बेबसायनि बा फालांगिनि बिथिङावबो जोबोद मोनसे मोजां बाजार मोनगासिनो दं। खारन बर'ल' नङा गुबुन गुबुन हारिमुफ्राबो आर'नाइ बाहायनो हमदों। दा GI टेगआ नांमारोब्ला GI रेजिस्ट्रेसन खालामनांगोन जों आरो जों बयबो आर'नाइ बाहायग्रा GI आर'नाइ। खारन जोंनाव मोननै रोखोमनि आर'नाइ जायो। मोनसे जाबाय GIनि आर'नाइ मोनसे जाबाय GI नङै माने माबानि मार्केट प्रडाक्ट मेसिननि प्रडाक्ट। थ' जों माखौ बाहायो जोङो ओंखायनो रेजिस्ट्रेसन खालामनानै लानांगोन। आरो मुलुगनाङै दिनैहाय जुदि गुगोलजों सार्च खालामनानै नायो जे आर'नाइया सोरनि प्रिथिबियाव बर' होननाय जाथि दं बिसोर आर'नाइ बानायो। थ' बर'नि अनगायै गुबुनफ्रा बेखौ गावनि होननानै दाबि खालामनो हानाय राइट थाहैलायो। ओंखायनो बे बर'नि अनारशिप दा गासै 21टा आइटेम दख'ना बेनिफ्राय बे गंगार दुन्दिया बेनिफ्राय बायदिसिना नाफाम जौ गोरान जौ बिदै बेफोरखौबो गासैबो होजोबदों GI टेग। गुबुनावबो दङ बेफोरो जाग्रा बुस्थुफ्रा गुबुन हारिनियावबो बेफोरबायदि GI टेग नांनाय दङ। दा नैबेफोरो जोंनिनो जाबाय जोंनिनो अनारशिप जों बारायगोन। दा बेखिनि रिकगनिसनखौ GI रेजिस्ट्रेसननिफ्राय होनाय जाबाय। बे जोबोद गोजोनथावना बाथ्रा। थांनाय बाराव गासै 13टा आइटेमखौ होदोंमोन। गामसाखौबो होदोंमोन बर'नि गानग्रा गामसाखौबो। थ' जोङो जोबोद रंजादोंमोन GIनि रेजिस्ट्रेसन मोननायनि उनाव GI टेग मोननायनि उनाव जोबोद रंजादोंमोन। एबारबो 8टा आइटेमाव मोनबाय जेला जोङो बरायो। आरो गाबोन बा दिनै अफिसियेलि रेजिस्ट्रेसन जानायनि उनावहाय मा हाबाफारि जायो दा डिक्लेयार जानायनि उनाव दानाय लुनाया अनेक रोखोमनि दंबाय। जेनेबा गोदो सालगान्दैजों दायोमोन दा बेखौथ' थानाय नंला दा। जोङो दा बिदिनो फार्माव फैदों वेभिंआव फैदों बा वेभिं सेन्टारफ्राव फैदों। मथा मथि जोंनि जेनेबा जेकर्ड मेसिनजों दायोब्लाबो बे ट्रेडिसनानो जायो वेभिं मेसिनफ्रा। दा आजिखालि आं हेन्दलुम टेक्सटाइलखौ नायो हिसाबै जों थाथसाल रानबाय थादों खुन्दुं रानबाय थादों आरो गोबां बेबायदि मोनसे माबाखौ जोङो मावबाय थादों। दा दानाया खमायाखै दाग्रा मानसिया खमायदों खिन्थु प्रडाक्सना खमायाखै। दा गोबां बर' आइजोफ्रा दिनैहाय मोनसे प्रडाक्सन सेन्टार खालामनानै प्रडाक्सनबो खालामगासिनो दं। दा बिनि बेलायावनो खिन्थु नाथाय आखाइजों लाफैनो नाजादों। थ' बे जायोबाबो जोंहा खिन्थु लस जागोन। GI नांबाय जेला हेन्दलुमा थांनानै थानांगोन आखाइजों दानाय लुनाया थांनानै थानांगोन। आरो मेसिननि सायावल' डिपेन्ड खालामोबा जोंनि जे ट्रेडिसन बे ट्रेडिसना थांनानै थानाय नङा।